दुकानको देख्नु न So लोगोफोर नै दा मा होनो रासमेला फोथाराव दंफैयो आरोना एक्सपो जादों हेन्दलुमनि गासिबो डिस्ट्रिक्टनि दंजोबो डिस्ट्रिक्ट वाइसनि नायनो बिदि दायो सानसालि बे सानसालिनो गाइसमोन बिदि दायो आरोना बै आगर नामा इन्दिनि मुगा Oh, muga. Muga ni beda. Acha. Mana be agor nama? Bijang agor error na? Acha, agor error. Agor error machine. Design dice tak kan error na be? Dice saja be error na? Dice na kan ni lepas dice. Eh, be jija juga agor fra. फटाफट दानो हायोदां ना बिदिजों स्पिड जायो खोमा औ गाइसमोन नै बेबायदि आगर जागोन आरो नै दख'नाया इन्दिनि बुरि बुरिखौ समायगोन ना बिदिखौ बुरि बुरिखौ समायोलै बिदिखौ लाबा गोजां बोथोरफ्राव नायनो हागोन लोगोफोर बिदि आगर डिजाइननि दंजोबो आरोना बिदि जागोन मा मा लिरदों प्रडाक्ट नेम आर'नाइ बे डिजाइननि जाजोबो खोमा आर'नाइफोर बानायबा आगरफ्रा मोजांथार नै या हे गाइस होनदो हे गाइस नै माया बेरायफैदों जों रासमेलायाव बेरायफैदों होन नै जों माबा नायफैदों ना लोगोफोर लाय सोर दं मामिबो ओइलाय मामिया मामि ओइ पापा मोजांथार ना हिन्जावफोरनि थारलै हिन्जावफ्रा एकदम ओइ बख'ना लांबावसैनो सासे दाम जागोनदां मोजांथार ना ओरै बेरायनोसै ना बैयाव गाखोना नों बै गथ'फोर गेलेनायाव गाखोआ गाखोथ'रा गाखोआ मोजां ना मोजांथार ना गेले गेले दे ओरै फै दे interesting na udah baru muda lasai guysmen उन्दैफ्रा गेलेनो मोजां मोनो बिदियाव फार्मनि बे फार्म दे बारुबो दानाय लुनायनि एक्सपो दख'नाफोर मोनगोन मोजां आरके ट्रेडिसन गेलेग्राबो दं नै पवित्र लखनौनि रीना बरा कृष्ण हैंडलूमनि बे सेरफांगुरि क'क्राझारनि सुरुपेटानिबो दंफैयो गसाइगाव
Kili. Kili गाखोला. मानो? Ê, Đam cả khứ nó bật sắp đấy. Mà lại này bạt lo bao này. Agak. Anh horde ang langsung. Anh horde I love you. I love you. Le. Sang lah ke? Ini 20 rupiah ni. Guest ni orang bilang. Fuska menjaga.